हेलौ गाइस, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय। गिबियावनो दिनैहाय आंनि फिसा हिन्जावनि गिबि ओंखाम दौजेननाय सान, माने दिनै फार्स्ट ओंखाम दौजेनगोन आरोना 7 मन्थ जानायनि। ओमफ्राय नोंथांमोननो आङो बेखौनो ससेबाबो दिन्थिनो सानबाय। नोंथांमोना आंनि चेनेलाव नायलांबाय थाबानो जाबाय। दायोहाय नै बिमायखौहाय बाथौआवहाय खुलुमहोग्रोदों आरोना, ओमफ्राय बिमायानो दौजेनगोन नालाय गिबि। ओमफ्राय दा नोंथांमोना नायलांबाय थादो, जोबजासिम नायलां दे लोगोफोर अन्नानै। जगार लागासिनो दङ आङो, सोलाबाखै फिसाजोखौ बामनो, दा बिबैदोसो बामजानानै गेलेगासिनो दङ नै फिसाजोआ। दा जानो जानो नागिरखायो नालाय ओंखामखौनो, मायबा मोनसे बुस्थु मोनाबानो जाया, आखायाव गेलेनो नागिरबाय थायो, आखायाव बुस्थु नांथारगौनो, ओंखायनो दौनोसै आरो दिनै। ओमफ्राय दायो आङो नै फुजानि माबा खालामबाय दङ जगार, फुजाखौ होग्रोना लानोसै, ओंखाम दौनायनि नेमखिनिखौ बानायना दोननोसै दिनै। ओरैनो फिसासो बानायदों आरोना, गिदिरबो नङा। दा नोंथांमोना नायलांदो अन्नानै दे लोगोफोर, नायजोबथार दे, बानो नाङा दे। बै साथियाव माइरं गनै होआखै? आंबो थानांगोन नामा जा? आखाइ मोनसे गारिखौ। नोंनिया नांखौ। इस खोन्थिखाना रोंलै। दांनोसो आथुर जागासिनो नांथारगो आरो बेखौ हान'नो हान'नो ओइखौ आखाइनिखौ बोखारना हो। ज'नोल' नागिरथारदो दिनै ओंखाम जागोनखाय ज'नो नागिरदो। आखाइखौ बोखारना हो। बाहाय फासयबाव नोङो खाथिद्राय खुग्लुबबानो मोननाय नङा। नावमान गाव एसे हेमफ्लायनांगोन ना माखो नांगोन। उन्दुनोबो ओंखारबाय। नों खोन्थिग्रोना हो नै नै होनना गेजेरावनो थोरसिखौ। ओमफ्राय नोङो दे अ दे मालाय गावनि मथे दांसिगोन। दांबायानो दं लेखाखौनो। लांबाव एसे लांबाव माखौ दाङो लांबाव। मालाय आखायाव लागोन ना। आखाइखौ नों हमथानाङा। ओरै खांसियाव खुग्लुब। जानोसो नागिरदों। जानो बुंदा। दासो नाहरदो दै दासो नाहरदो दासो नाहरदो। मालाय इखौ नाहरदो नांगोन सासेजोंलाय। देयो गावनि गोसो बायदि दांगोन। मोनाखै सौवाखै माइरंखौ। मोनास'वाखै दा मा? दालायावसो दोननांगौ खोमालै स्रायनो। आयु मेंलायबाय उन्दुलायलांबाय। मेंबायथ' र'। स्राय स्राय दोनना न दालायाव नङाबा। ओरै ओरै जिं जिंनो। बेखौथ' सानदों। बिदिबाबो जागोन खोमा। दे। ओइ मोनो जोंना। दे लादो लायो। दे लादो दे। नोंल' हमखांबाय था आखाइखौ हमथा हमथा हमथानाय रखम खालामनांगौ। दालाखौनो लाजोबगोन। लाजोबस' बुरला बुरनो। ओइखौ नाहरदो ओइखौ नाहरदो। साथिखौनो। ओमफ्राय सिदा मानो बिदि खालामदों, सिदा खालामबाय मानसिखौ। इखौसो नांगौमोन। ओइ साथि बिबार बेखौसो नाहरदों। बिबारखौसो नाहरगासिनो इखौसो थांनोमोन आरो ओइ दांबाय दे माइरं दांबाय लेखा दांग्रोदो ओमफ्राय माइरं दांदो दे। दे जाबाय दे सिं सागोन आरो। जाबाय दे दांबाय दे। दाखौ नांगोन इनो। दा नांगोसो इनो। ओइलाय फैसाखौनो दांलायबाय एबार। गासिखौबो दां, इखौबो दां, इखौबो दां, इखौबो दां। दाङै आरो बिमाया। दांखाबाय दे। दांखाबाय दे मालाय। लेखाखौनो दे दांखादो। माबा आयना लाबोदो। अ ओंखामा बिमाया दा फार्स्ट दौजेननाय जासिगोन आरो, ओंखायनो दा खुलुमग्रोनांबाय बिमाया। ओंखाम दौनि फार्स्ट थानाङा होनथारबाय आरो। मा मा नेम थायो। बेखौ आजावथारगो आरो। फैसाखौसो जादो नै फिसाजोआबो फैसाखौसो जानो रोंगौ, जेखौ मोनो बेखौनो जानो नागिरबाय थायो, ओंखायनो दा दौनांगौ जाबाय। नै नै हाम हाम हाम। मा मा जाबाय। गैलायला। मा मा आखाइदो बाहाय सोना हर। सेफ्ले सेफ्लेनानै दं नामा सेफ्लेनानै सोलाना हो। नै नै मा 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 मा। जाबाय दे। सेफ्लेनाल' ओरैनो बुजाना। नै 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 हाम हाम। सोलानाल' सोलानोल'। सोलाबदो। मैखौ माबाय। नांथायगोन दै। नाखौ सोला ओरैनो नामा? नै नै नै। दैखौहाय नुवा हय लोंदो। मैखौबो ओरैनो बिख्लाबसिनसैना। नाङा नाङा, सोलायनोल' हो, सोलायनोल' हो। नै नै, हाम हाम हाम। थांफागोन, सालायावल' फोनां। नै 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 नै, हाम। सावफ्रे हरदो। मोनै लाय इखौलाय। बेखौबो गरसे सोबना हो। नै नै नै, हामोनलाय दे। जाबावनोसो बिगासिनो। दे दौदो। गोथाव गोथाव। वा मामाया माम दौबायला। इखौ लायो, इखौ होलायो, इखौ होलायो। आखाइ ओइ ओइ जाग्राखौ। अबाव दोनखो? अबाव दोनखो? नायनो बिमानिया। जानो बाजैयो दा बिमानि जायो नालाय, बिमानैया दौसिगोन आरोना ओंखामखौ। आनैया माम दौ नायदों आनैया। आनैनि आखाइनि गोदै जानानै लाइफआव गोदै जालांथोंसै हिरानि लाइफआ ना गोदै जालांदै। आनैनि आनै सोरनि होनायखौ। आनैनि माम जादों। गोथाव गोथाव। नानाबो जागोन नानाबो। माम जाबाय, माम जाबाय आबैया। जाला ओइ प्लास्टिकखौ नांगौ। ओइनिखौसो जासिगोन। जाबाय दे। जाबाय दे। बै दैया। दौवासै बै बिमायाबो। दौदो। गग। ग। दाखालै खासेङाव नांसिगोनसोनाव। जाबाय नो। माइनावा गिदिर जादो दै। नोंमोन मोनबाय आंनो। दा बिफाया दौलायबाय। सोलानायल' बानाय। आत्ने आत्ने उनि। ओं। फिसाजोनो दौबाय दिनै फार्स्ट टाइम, दिनैनिफ्राय मोनजासिगोन आंहा फिसाजोआ। बिफाया दौग्रोबाय। जाबायनायखौ नायदो। आंहा दायोसो दौनोसै। मोजां नायखादो बिमायखौबो। आपने आप आपने होनो मालाय आब होननायखौ बिफाया। आत्ने। सिलायो। जाहानिया इदि थाथारा बाराद्राय दुस्थ'थार। ओंखाम बाब्राबगौमोन इयो। आप। आत्ने आत्ने मा। दौनफिनखायो दे। दहनफिनखायो लाखाया। आप। उनि। जाबाय। दैया। सिलाय थाब जालै मान बिमायखौ नायसोदो। आत्ने। दैखौनो एवनो दौफ्लादोलै। जाबाय दे। दैखौबा लोंनोसो दै नागिरो। बुरजा मोनलोंबाय इयो दिनै। वाव आव नायसोदो बिमाय। आयौ इखौ फिसाखौ नायलाय, इखौ नायलाय नायदो। आत्ने। जाबाय दे। जाबाय दे। दे एबान। बायो फैसाखौबो जागोन इयो। आंनि आइ बेयो बिबैया दौसिगोन दा एबाराव। जि दाउआ फैबाय मोजां मोनग्राया। बेले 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 नै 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 नै। निया बेनि। गोथाव। दिनै आं मा मोनजादों? गोथावना गोथावना। मोनजाफेरै मोनजाफेरै मोनजादों साननै। बाव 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 बाव। अरखौनो नाहरगासिनो जोंनायखौ साथिखौ। साथिखौ दहायबो साथिखौ नांथारगौमोन इनो। साथिखौसो हमगौमोन मोना संनायबा। बेले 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 माम। जि ग्रोब ग्रोब गासिना जादों। अ एकदम मुलि जाग्राखाय मिथिगोलै। नायबाय थाखोनो नुदों। बेले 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 हिरा हिरा। जाबाय दे। दाउ। दैया दैयालाय। बेले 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 नै नै नै, हाम हाम हाम। वाव मोनलोंथारगो इयो। दैखौ मोनलोंबाय आरो इयो। आं दौवाखै। नोंनो बिमाया दौलाय दे। गोदैखौ गोदैखौ। दा दौनाया आंनि बिखुनजो आइ। साब्ला गोदोरखौ फेरना मेगना गैला बे ग्रुं ग्रुं जाजोबबाय। दा मेगनानो बेसे थांसै। ना आं गस्ला बायनो मोनासै। गस्लाखौ हमना लाबोयो र'। फैसाखौबा लाखाथार गैयो फैसाखौ। Oni. Budak budak. आंहा दासो दौनोसै लास्टआव बयनिबो लास्टआव दौनोसै आङो। मामा नाम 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 अ नाम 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 नाम। मेगना गैथारलाय। मेगनानो मुग्लुं जाजोब्बाय। बेफोरखौथ' दौनोथ' दौथोसै सान्दुं गोसाफोराव बायोमोन जिब जानायनि। जानिया खेबनै दौथारबा। मा ग्लब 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 गोदौ होनानै मा दैखौ ग्लब ग्लब गोदौ होनानै गुसु खालामनानै नावमान नावमान दौनांगौ सामसजों सान्दुं गोसा। इनि मामाखौ नानो मामाखौ मामाखौ। नाम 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 नाम। जाबायना जाबायना मा जाबाय? जादो दे बयनिबो जाबाय मालाय ना रानि। बाहाय बाहायबाबो जाबाय आरो सोलाजोब्बाय। ओरै खुगा गोसु दैदों खुगा सुदो दैदों। दानिया। गावनि दुसु। लाबोबाय आं थं। सालाबाय रानि। नै गल्लाया गल्लाया नुदों। खुगाबो सुबाय मांदुं जानाया। जाबाय दे दोनै दैखौ। जाबाय। जाबाय दे। जोंखौ फट' साफायनाय मोनसे फट'।